अबाव थांनो दे आंहा रावबोआनो गैया पाप्पि जांगिला बैथाला साला नों मा सानदों हौवाया आंखौ होखारबानो आं नोंजों थांगोन सानदों नामा थाङा आङो आंनि हौवाखौल' मोजां मोनो नोंखौ मोजां मोना आं मिथिबाय औ मोनसे समाव आंहा गोरोन्थि जादोंमोन नोंजों खारसनहैनाया साला बे मैथास्रियाबो मैथास्रिया लाफिननांगौ मैथास्रिया लाफिननो थाखायनो बियो हिनजावनि फाग्ला जादों बियो बेनिखायनो आंखौनो नागिरफिनदों माबायदि आं एथ' मोजां संसार जानायखौ बियो आरो बिदि खालामखो दे ओरैनोबा फिसालायाबो आंखौ सैखाला थेवब्लाबो हौवायाथ' आंजों मोजाङैनो दङमोन ना दा बेखौबो साला भंग खालामना होबाय पाप्पि जांगिलाया आं दा मा खालामनो बाव थांगोन आङो बिफा नोंहा आंनि फारसे एसेबो फोथायनाय गैया ना मायो नोंथ' आगोल बिदियानो नङामोन आंखौ जेबोखौनो बुङामोन आंसो नोंखौ सन्देह खालामबाय थायोमोन नाथाय दा नों आंखौसो उल्था बेफोरो गासिबो जांगिला गुन्दानि थाखायनो जाजोबदों नङाबा मैथास्रिमोननि न'आव थांनि र' आङो बेखौ बुजायहैनि आङो जांगिलाखौ लाफिननो होनि जांगिलाखौ जुदि बियो लाफिनो ना होमबानिया जांगिलाया आंखौ नागारगोन डिस्टार्ब होनो नङा आंनि नाम्बारखौनो अबाव मोननायमोन बे जांगिला पाप्पिया थांनि र' मैथास्रि लानि न'आवनो थांनि अख्रायबाबो लानो होथारगोन आं हौवाखौ हिनजाव गैयिनि फाग्ला जादों साला रावखौ मोननो आंखौनो फाग्ला रखम माबाबाय थादों बियो आंनि बेगालाय बेगा बेगखौथ' लाना फैबाय र' नाथाय अबाव थांगोन आङो न'आवबोथ' आंखौ रावबो साया आइ आफा थानायमोनबालाय आंखौ हाजार गोरोन्थि मावबाबो निमाहा होगौमोन आंखौ थानो होगौमोन नाथाय रावबोआनो गैया जियानो जाया मानो मैथास्रिमोननि न'आवनो थांनि र' अनसुलि आइ अनसुलि ओजों फैलाय आइ नोंना खिन्थु गामियाव थांनाया बांद्राय जादों दे ओमफ्राय जानाया बुहुद खमायलांदों नोङो मा ओंख्रि जानो लुबैदों आइ बुंनाय ना जानो लुबैदों ना बेदर ना दावदै आङो नोंनो गोथावै संना होगोन हामख्रेम ख्रेम जालायलांबाय मानसियानो मोदोमानो गैया बिदिबा बोरै जानो आइ दे बुं नों मा जागोन आयै आं दावदै जानो मोजां मोनो दावदै एवबानो जाबाय दे जागोन दे नोंना खानायाबो गोलावथार जाबाय माथो हाना होनांगोन बोरैबा सिख्ला मोखां नुलायदोंहाय खानाय गोलावखाय खानायाबो आंनिसो लाबाय गेंग्रि आंनिख्रुइबो गेंग्रिसिनसो खोमा आयै थाथो गेंग्रिबाबो आं बिदिनो थागोन गोलावनो लाखिगोन आं आंनि खानायखौ हास'नो होआ औ आबै अनसुलि नोङो खानायखौ सिननाङा आंहाबो बिदिनो मोजां नुयो न' आबै आंनि खानायखौ आं गोलाव लाखिगोन बिदिनो आं सिननो होआथ' खानाया सिननोल' बुंबाय थायो नङा दा नोङो गथ' मानसिना एकदम बोरैबा सिख्ला मोखां नुलायो बिदि खानाय गोलाव लाखिबा नुथ' सिख्ला मोखां नुबाबो जेबो नङालै आयै दे ओमफ्राय मा जागोन बेदर जागोन ना दावदै जागोन ओंखाम जानायानो बिराद खम जाथारदों नोंनिया बे सानैसोआ आरो मानो बिदि गेलेनो थांबाय थायो नोङो आइहा न'आवनो मानो थाया जादों दे बिहामजो थांबाबो जेबो नङा दे गथ' मानसिना गेलेनो लुबैयो आयै आं थांसै खोमालै गेलेनो आंखौ फावदुरिया थाब थांनो होदोंमोन बेनिखायनो थांसै खोमा आयै ओंखामखौनो जायाखै सिगाङावनो खिन्थाग्रो मा जानो नोङो दावदै जानो होनना बुंखाबाय माथो बुंदोंमोन ना बावलायलांबायसोहाय आयै थां दावदैखौ एवै थां आं दावदैजों ओंखाम जानानै फावदुरिमानि न'आव थांसै हे भगबान दहायल'सो थांना फैबाय थांथो बिहामजो मानसिया गेलेनायालाय गेलेयो दोखो ओमफ्राय ओंखाम जानाया खम ना बेनिखायनो हामजोब्बाय गथ'आ दे आयै ओंखामा संदों ओंखाम संगौमानि दसे उन्दुथ'नि र' थां उन्दुहैथां होनबालाय सिख्ला मोखां नुग्रा जाबाय न' आयै जोंहानि अनसुलिखौ औ खानाया गोलाव नालाय थेवब्लाबो गुबुनफोरनि गथ' बायसि नङा जोंहा मबाइल होयैयानो हामदों गेलेनो थांदों मोजाङानो बिहामजो मबाइल नायबाय थाबा बांसिनसो बोरैबा मोनो आङो मबाइलखौलाय दानो होथ'आ र' आयु मबाइल होदावबा गाज्रिसो होदावनाङाहाय मेगनफोरासो थाबैनो गाज्रि जागोन सोरबा सोरबि गथ'नि बिमाफोराथ' गथ'फोरनो मबाइलखौ होना दोनबाय ओमफ्राय खामानि मावबाय थाबाय औ आरो बबेबा समाव उफाय गैयिबो जायोना आयै बेनिखायनो बिदि खालामनो गोनां जायो बिमाफोरा बेनोथ' आजिखालि गथ'फोरा गेलेनायखौनो नुला बांसिनानो औ मबाइलनि जुग जाबाय नालाय आयै र' आयै दावदैखौ एवना होनि र' एसे ओंखाम जागोन खोमा ओंखामखौनो जाथारा गथ'आ आंहा सिन्था जालायलाङो जोब्बाय गथ'आनो हामदों र' गथ'आ हामि नङा थांनि र' एवना होनि मालायबा बिसोरनिया फिसाजोआ देरबायानो
दा मिनिसोराङासो माला लाबोयो बिबो बिहामजो लाबबाथाय हामगौमोनहाय स्र' जासिगौमोन मालाबा जोंहा अनसुलि आबैया देरबायानो थाङै थुङै बिनो हाबा जानो हानाय जासिगोनानो बेथो आंनि आबै सनाया माला देरखो फात्ताखौनो मोनस्लाबदिया बिमा बिफाया मबाइल होआना बेनिखायनो गेलेनायावनो बेस्थ' थायो बांसिन मबाइल होयैयानो मोजां जादों दि मैथास्रि न'आव दंना गैया ओंखारबो सोरो बेलाय माथो रांखावरिसो जोंनि बिमा रांखावरि मानो फैदों बेलाय मैथास्रि आबाव नों सोर जाहैबिनि हा नोंलाय जोंनि न'आवलाय मानो फैदों आयु ओइ गथ' नों आंखौ मानो बेफोरबायदि बुंदों हा मैथास्रियालाय दङ बियो नाथाय नों मानो फैदों मा नांगौ नोंनो मैथास्रि मैथास्रि रांखावरि नोङो मा नांगौ नोंनो ओइ मैथास्रि नोंनि हौवा जांगिलाया आंनि एथ' मोजां संसार जानायखौ बियो अरलाबायना होबाय थादों मा मोनदों बियो दिनै आं आंनि हौवाजों होखारहरजादों नोंनि हौवा जांगिलायाना आंखौ फन हरनानै डिस्टार्ब हरबाय थायो आरो आंनि हौवानि सिगाङाव लागायना होदों एरना होदों बियो जोंफोर सानैया मालाय गोसथोलायोनो मैथास्रि सिगांफोर जालांबाय गासैबो खोथाफोरखौ बावजोबनानै नों जांगिलाखौ नों लाफिनदो नोङो बेखौ गनायना लाफिनदो नङाबा बियो आंनि संसारखौ धंख खालामगोन मा दरखार नांदों आइया जांगिलाखौ लाफिननो ओइ सिल थादों गथ' सोर नोङो हा सोर बियो मैथास्रि हा आंनि फिसाजो जाय दं नोंनि फिसाजो नों मा हाबा जाफिनबाय नामा आं हाबा जादों जायाखै नोंनो मानो नांगौ रांखावरि लाजि गैयै साला नों आंनि न'आव मानो फैदों नोंसोरा माने जांगिलाजों नोंजों जेबो लाजिनाय होननानै गैयाना ओइ मैथास्रि नों अननानै जांगिलाखौ लाफिनदो नों बेखौ लायनि थाखायनो बियो आंखौसो लानो नागिरबाय दङ आंनोलाय बेखौलाय मानो नांगौ आंहा हौवा दङ फिसाला दङ बिहामजानो मोननो जाबाय नाङा आंनो ओइ फाफ्फि जांगिलाखौ नाङा आंनो आरो ना बेथ' सासे मार्टारासो आंनि आइ बांबुलिखौबो बिनो बुथारदोंमोन ओइ हिनजाव जोंनि न'निफ्राय थां नोङो दानो नोंहा मा जाबाय दङ हा जोंफोर गिदिर मानसिफोर रायज्लायनायाव नों हाबसन नाङा गेजेराव मिथिगौ ना रांखावरि मैथास्रि नों आंखौ मानो सोबादों नोङो जांगिलाखौ लाफिन नों बेखौ लायनो थाखायनो बियो आंखौ फाग्ला बायदि खालामबाय दङ आंखौ नांगौनो बिनो ओइ रांखावरि नों बावबाय नामा बै समखौ जेब्ला नोंसोर सानैबो बा खारसनहैदोंमोन माथो बै समाव आंहादि बेसे आलाय सिलाय जादोंमोन आं हारसिंमोन मिथिगौ ना बेफोरबायदि फाफ्फि मानसिफोरखौ नों आंखौ लाफिनो होदों आंनोथ' थैबाबो नाङा मिथिबाय आरो फैबाबो बुसिन बुनानै होखारहरगोनसो आं मिथिबाय आरोथ' जोंफोरा जेबो टेनसन गैया गामिनि मानसिफोराबो जोंफोरनि लोगो जोंफोरजों दंफायो मिथिबाय गोरोन्थियालाय जाखायो मैथास्रि बयनियाबो जाखायो बिदि होननानै नोङो निमाहाखौनो होनो हाला नामा खेबसेनि थाखाय निमाहा हो दा बिना रावबो हिनजावबो गैला नालाय हिनजावबो मोननो रोङाखै खोमा बेनिखायनो फाग्ला रखम जादों हिनजावनि दा आंखौनो जुजिबाय दङ बियो नंखाय बाखायफोरखौनो आंनि हौवानो लागायना होयो बियो नाम्बारफोरखौबो अबाव मोनदों आं मिन्थिया हा नाम्बारफोरखौलाय सोर होनो नोंसोर लेनदेन दंखायो नालाय जेबो लेनदेन गैयालै मैथास्रि आंहा बेजों जेब्लानिफ्राय आङो गुबुन हौवाजों हाबा जादों बेनिफ्राय आंहा जेबो लेनदेनानो गैया बेजों आरोथ' बै फाफ्लिखौलाय आंलाय मानो मोजां मोननो दे मानो लेनदेन लाखिनो बियो आंनि आइ बांबुलिखौ बुथारदों मा दाल खालामदों नों मिथिगौ ना मैथास्रि नोंनि हौवाया जोब्बानो हागोन रांखावरि आंनि न'निफ्राय ओंखारलां इस्लाय मैथास्रि नों नोंनि हौवाखौ गनायना लाफिनदो नङाबा बियो आंनि जिउखौ धंस खालामगोन आंनि संसाराव अर लागायना होगोन बियो अर लागायना होनो माने आंखौथ' आंनि हौवाया होखारखाबायानो धंस जाबायानो थेवब्लाबो उनफोराव मालाबा मोजांफोर जानोबोथ' हानाय ना बेफोरावबो बियो आरो अर लागायना होबावगोन बियो बेनिखायनो मैथास्रि अननानै नों नोंनि हौवाखौ न'आव फैफिननो होदो आरो गामिनि मानसिफोरजों रायज्लाय नोङो ओइ रांखावरि साला लाजि गैयि बेनिफ्राय थां मा बुखुबाय दं नोङो आयु मा एथ' रांखि नोङो नों जेबो मिथिया मिथिगौ ना मानो मिथिया हा नोंखौ मिथिया जानो आङो गेट आउट आंनि न'निफ्राय ओंखारलां होनदोंना नोंखौ आदै गामिनि मानसिफोरखौ फन खालामनो र' आं होमबासो बियो मा आनजा मोनगोन ओरैनोबाबोथ' नोंसोरहा दाय दंखायो मिथिबाय बिदि खालामनाङा आं थांगोन आं लासैनो थांगोन थेवब्लाबो जांगिलाखौ नोंसोर लाखि मैथास्रि नोंथ' आंनि लोगोना नों आंनि संसारखौ एसेबो साना होमबा आं नोंनि एथ' लोगोमोन आगोलो नों आंनि संसारखौ साननायमोन हा नोंलाय माथो आंनि हौवाखौनो सेनानै खारसनहैदोंमोन आंनि हौवाजोंनो हा नङा आंलाय सानो होननाबो जायाखैना ग्रहफोरा नांना होनानैसो बिदि जानांगौ जादों नों एसे बुजि मैथास्रि
लासि गैयि साला गन्थं गैयि ओंखारलां नङाबा खिन्थु गामिनि मानसिफोरखौ लिंहरगोन दे मोजाङै ओंखारलां नोंसोरा खिन्थु दाय दंखायो नोंखौ आङो ओइ लाजि गैयि नाकखाथि हिनजाव साला बेनिफ्राय थांनोबा थां नङाबा खिन्थु आं थखन नागिरनोसै थखन नाङा बिदि खालामनाङालै नोंसोर मानो बुजिया मैथास्रि सरि नंगौ सानसे समाव गोरोन्थि जादोंमोन थेवब्लाबोथ' बेफोर बाथ्राफोरखौ बावनो हागौना निमाहा होनो हायोथ' इसोरानो निमाहा होयो आरो मानसिफोरा निमाहा होलायनो हाया नामा दायदम थांनाय थखनखौ लायनाय र' नाङा र' थांसै बिदि खालामनाङा आंखौ रायजोफोरजों बुजाहोनाङा आंखौ बे गाला आरो बेनिफ्राय थां मिथिबाय आइलै आफालै आंनि दुखुखौ रावबो बुजि मोना आंहा दिनै रावबो गैला आफालै बेनिफ्राय थां होनदोंना नोंनि बे मोगोर मोस्ति आसु दिन्थिनानै ना जेबो लाब गैया रांखावरि मिथिगौ ना साला लासि गैयि रांखावरि नोंखौ माबायदि नुदोंनाय सानैबो हौवा हिनजाव जेबो लाजिनायानो गैया बेसेबां साहस जोंहानि न'आव फैदों बियो हामदों साला हौवाजोंबो होखारजाबायबा सेलब्रायाथ' बेखौ सैखालायानो माथोखौनो खोनानो हाला बिनि सोरबा नाम्बार गोदानजों फन हरबाय थादों सोर जाखोथाय र' रिसिभ खालामनि र' हेलौ सोरो आबा आङो आयै नोङो आबा नों मानो बिदि खामानि मावखो आं मोनथिथाराखैमोनलै बेथो नों गांजेमा गोसोमखौ मानो हाबा खालामनायमोन बुं नों लाजियासै खोनानानै आंसो बेसेबा फाग्लि रखम मोनदों नों मानो बिदि अनसुमा नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आं नों मालानिफ्राय एथ' गाज्रि जाना थादों मानसिया नोङो लाजियाखिसैहा बिमायनि हिनजावखौ लाना खारनो जुलि खालामनो आयै औ मोनथिगौ आंहा गोरोन्थि जादों आयै आंखौ निमाहा हो हागौबा निमाहा होथावनाथ' नङा थेवब्लाबो आयै निमाहा हो गोरोन्थिया जाया नङा बेसेबा गिदिर गोरोन्थि जाना थांबाय आयै बिदि बोरै जाखो आबा नोंथ' बिदि नङामोन आं नोंखौ बिनि थाखायथ' आं बिसोराव थांनो होआमोन आं मोनथिखायोमोन बै गांजेमा गोसोम रानिनि आखला मोजां नङा होननानै थेवब्लाबो नों थांबाय थायोमोन आबा नोंखौ गांजेमा गोसोम रानिया फुस्लाय मोजां मोनदोंमोन ना हा नङाबाथ' नों बेफोरबायदि एथ' गाज्रि गोसोनि मानसियानो नङा मोनथिया आयै मोनथिया आं आंनि गोसोखौनो हमथानो हादिया आरो आं फार्स्ट टाइमावथ' आनैखौ बेफोरबायदि होनना मोनथियामोनबो आरो आंबो बिदि मोजां मोनगोन होननानै सानाखैमोन आरो आं गोसो थोआमोनबो बियो नंगौ आयै बे सानसे समाव आंखौ ब्रा गोसोथोनो नागिरदोंमोन नाथाय आं बै टाइमाव आं बेखौ मोजां मोनामोन आं थोआखैमोन आयै नाथाय उनाव मा जाखौ आं गावखौनो फात्ता मोनासै आयै आं माला गोसोथोखौ माला हाबा खालामखौ जोबोद गिदिर गोरोन्थि जाबायलै आयै आं दिनै फस्थायबाय बेखौ हाबा लानानै बेसेबा फस्थायबाय दङ दाबो आयै ओमफ्राय नों बेखौ हाबा खालामखांनायनि उनाव मानो नागारदों मोजाङानो जादों थेवब्लाबो नों मानो हाबा खालामनायमोन दे आबा आं मानो थैयाखै आं थैबाबो जायो आइलै निमाहा होलै आंखौ आयै नंगौ आं बेखौ मोजां मोननानैनो आं बेखौ हाबा लादोंमोन नाथाय दानिया मेगन थाइसेजोंबो नायनो हाला बेखौ मानोबा आंखौ हमनोनो हाया माने जेब्ला बियो आंखौ फार्स्ट टाइम बियो आंखौ नांगौ होनना लादोंमोन ना बै समावथ' आं बेखौ एसेबो मोजां मोनामोन बिसानि न'निफ्राय खारखादोंमोन आं न'आव थांनायालाय न'आव थांना थाहैनाया आङो ओमफ्रायथ' बिनि उनाव मा जाखौ आं गावखौनो हमनो हायासै आंथ' बिनि मालाबाबो मोखां नायला होननानै आं न'आव थांदोंमोन बै खेबसे न'आव थांना थाहैनाया आयै ओमफ्राय माबा जाखो आं बेखौ माला गोसोथोखौ माला हाबा खालामखौ आं जेनेबा आयै आं गावखौनो गाव माने आं सानबा बोरैबा मोनलै आयै आं हमनोनो हाया बेफोरखौ सानबा आंथ' आनैखौ मालाबाबो बिदि गोसोथोगोन जुलि लागोन होननानै सानफेरामोन आयै नाथाय उनाव आं बोरै बिदि गोसो आंनि गोसोआ बोरै सोलायलांखो आं गावखौनो गाव हमनो हायासै आयै आंखौ निमाहा हो आयै आं मिथिगौ आं बेसेबा गिदिर गोरोन्थि मावदों होननानै आं मोनथिगौ आबा आं मोनथिगौ नों बिदि नङा होननानै आबा नोंखौ बियो महिनी होनानै गोसोथोदों आं मोनथिगौ बे गांजेमा गोसोम रानिया साला गोसोम बन्दिदि दायनिसो बियो दायनि आं मोनथिगौ नोंखौ बियो महिनी होनानै गोसोथोदों होननानै आबा आरो आं नोंनि बिमा
आं नोंनि आखल आखुफोरखौ गासैखौबो आं हमदांनो हाजोबखायो नों बेफोरबायदि जानोनो हाया आबा मानोथ' खिन्थायाखैमोन आबा नों एथ' गोबाव नों मिथिगौना आबा नोंखौ नागिरना फैदोंमोन बियो नों न'आव फैनाङा दे नों न'आव फैनाङा बे पाप्टिखौ नोङो मालाबाबो बजबना लाफिननाङा बेयो नोंनि बिमानैसो आरो आं मिथिगौ बियो पाप्टिया नोंखौ महिनि होनानै गोसोथोदोंमोन होननानै नुवाखै नों फार्स्ट टाइमाव नोंनो बुंबाय माथो सैयामोन होननानै जेनेबा बियो नोंखौ नांगौ होनना लानायावथ' नों बेखौ नागारना फैदोंमोन ना रागा जोंनानै ओमफ्राय उनावबा मा जन्थ्र मन्थ्र मारिखो माबा महिनि लाखो गोसोथालांबायना मायबा नङा मायबा मोनसेबाबो खालामथारदोंमोन बियो नोंखौ बेनि थाखायथ' दा नोङो बेखौ नायनो हाला मेगन थाइसेजोंबो आबा नोंनि जेबो गोरोन्थि गैया नों मानो आंखौ खिन्थायाखैमोन दे आरो नों फन हरबाबो मानो रिसिभ खालामामोन आबा बोरै खिन्थानो दे आयै नोंहाबो प्रेसार दङना नों जुदि बे खबरखौ मोनबाथाय नों फिट जाना थाबा मा जागोन आयै बेनि थाखायनो आं फनखौनो रिसिभ खालामाखैमोन आरो आं नोंखौ मोनथिनो सानदोंमोन आमाइमोननि खुगानिफ्राय बे गांजेमा गोसोम रानियाल' गाज्रि नङा बिनि बिमायाबो गाज्रि नुवाखै नोंसा आमाइखौ जबाय बेबो मा आमाइखौ माने रामसिं आमाइखौ नामा औ आबा बेजों हाबायानो जाबाय माथो गोबावनो जाबाय एसे आसुरितलै आयै नंमारगौ दे बिसोरो महिनि लामारो खोमा आयै आं दा गांजेमा गोसोम रानिखौ एसेबो सैलालै आं बिनि मोखांखौनो नायनो हाया नाथाय आयै दा बिनि गोरबोआव आं मोनथिगौ आबा मोनथिगौ थाथो बिहा आथिं दं आखाइ दङ बियो मावना जाहोगोन नों बेफोरखौ जेबो थाल लानांला दे आबा आरो नोङो हागौमानि न'आव फैनाङा नों जेराव दङ बेयावनो थाबाय था लागिबा नोङो सिख्ला नायनानै हाबा खालाम आबा हाबा खालाम गुबुन थेवब्लाबो बे गांजेमा गोसोम रानि गोसोम बन्दिखौ नों हाबा खालामनाङा माने बेखौ नों मालाबाबो बजबना लाफिननांला आबा जागोन दे आयै बिनि थाखायथ' आं खाना थाफैबायना आयै नंगौ आं फोथायामोन जादु मन्त्र महिनि बेफोरखौ जेबोखौनो फोथायामोन नाथाय दा फोथायो जेनेबा नों बुंबाय नालाय फोथायबाय आं नङाबा आं बै गांजेमा गोसोमखौ आं मानो मोजां मोनो दे बिमानैखौनो मानो जुलि लानो बेखौ बियो मायबा नङा मायबा मोनसे खालाममारदों बियो आंखौ महिनिखौनो लामारदों आयै बियो औ आबा औ आं मोनथिगौ पिया साला फाब नांगोन थाथो जायखि जेरैखि थैया माने नों जेबो थाल लानाङा दे आबा जागोन दे आयै आंखौ बियो न'आवबो नागिरहैदों औ साला दायनिया फाग्लि रखम जादों नोंखौ नागिर नागिर आं गैया होनबाबो बा फोथायथारा औ आयै आङो भट होनो थांदोंमोन नाथाय आं लोगो लानि न'आवसो दंहैयोमोन दा बियो गांजेमा गोसोमा रुवाथिसो थायोनो माथो बिनि बिगोमाया आंखौ लोगो मोननानै गोरना सेथोदोंमोन आयै ओमफ्राय आङो अबावबा गांजेमा गोसोमा आंखौ नागिरफैगोन होननानैनो आं फैबाय आयै आं थाबैनो फैबाय आं नङाबा आं सानब्रैसो थानो सानदोंमोन हामदों आबा हामदों नों फैथ'नांला जागोन दे आयै आं थाङा आयै आं दिनैसो मोजां मोनबाय नोंदि आंनि साइड जादों नोंदि आंनि फिलिंसखौ बुजिमोनदों आयै एथ' दिन नोंनि फन सन रिसिभ खालामालासिनो थादों आं आयै आंखौ निमाहा हो दे जेबो नङा दे आबा आं मोनथिखागौ नों आंनि फिसाला आं नोंनि बिमा आं गासैखौबो हमदांजोबनो हाखायो आबा लोगोफोर हेपि दुर्गा फुजा गासैनिसिमबो नै सफैलायबाय दुर्गा फुजाया आंहा नै दाबो बेमारानो हामला लोगोफोर एबार दुर्गा फुजा नायगोन खिनाया जेबो गेरेन्थियानो गैया मा जाबावनो बेमारि जिबन जोंफोर कार्टुन बानायग्राफोरालाय मा बेमारि गोजा नामायोलै माथो मालाबा भिडिअफोरखौ नायनाय नायबा बेमारनि खोथा बुंनाय खोनायो सोरनिखौबा सोरनिथ' गाज्रि नोजोर नांखोहाय जों कार्टुन बानायगिरिफोरनियावलाय माथो बेमार जाबाबो हामनोनो रोंला आंनियाथ' लोगोफोर 7 माससो जासिगोन बेमारानो हामला लोगोफोर ज्राव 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 आलुबाय थायो एकदम 24 घन्टा आंनियाथ' लोगोफोर 1 मिनिटबो माने मोजां मोना थेवब्लाबो आं बानायो आरोना माथो खालामबावनो भगबानफोरानो बेमार होबायबा दा हाजार गाख्रब फुजिबाबो माबाबाबो मोजांखौनो खालामना होआबा थानांसिगोन दे आरो बिदिनो दे होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जायबा आंनि सेकेन्ड चेनेल अम्बिका कार्टुननि भिडिअफोरखौ नायाखै बेखौबो नायबानो जाबाय आरो साबस्क्राइबबो खालामना लाबानो जाबाय खस्थ' मस्थ'यैबाबो पार्ट 2 खौबो हगारगोन आरो ना दाख्लै आङो माने मार्डार बिमाखौ बेदर मोनजायनि देथारबाय होननाय मोनसे भिडिअ बानायदोंमोन आरो ना एसे भिउसबो जासाबदों आंथ' बिदि 60K माबाके जागोन होननानै भुलावबो सानाखैमोन थेवब्लाबो जासाबदों आरो ना बेफोरो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआवसो जादों दे खिन्थु सोरबा सोरबि पार्ट 2 खौबो बिबावदों आरो ना लोगोफोर पार्ट 2 खौबो लाबोगासिनो आङो बिदिनो सानथाम सानब्रैसोनि उनाव लाबोनोबो हानाय आरो ना लोगोफोर खस्थ' मस्थ'यैबाबो बानायगोन आरो ना माथो खालामबावनो आरो खाफाल गाज्रि
होनबा लोगोफोर थाथ'लायदो भिडिअखौ मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामबानो जाबाय हेपि दुर्गा फुजा लोगोफोर थेंक इउ